हेलौ एभरिवान आंनि बे गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो फिन खनसेबाव बरायनानै लाग्रोबाय। ओमफ्राय आं दा न'आव गैया, सासे आब'नि आथिमंगल जानो फैदों आरो आं चिरांनिनो अरसिनफारा होननाय गामि जायो, बेहाय दंफैयो आरो आं दा। नै दा आब'मोनहाबो सफैबाय न'आव। अमा लाबोदों आरो बिसोरो, बेखायनो बे गारियाव लाबोनांदों। बिजनि आमथेखायाव आरो गुमैना न'आ, आब'खौ बिजनि आमथेखायाव मोनलांदों। नोंथांमोनहाबो आंजों जोबजासिम नायलांफाबाय थादो। हाखु दाखु थाब खालामब्रबनाय जाबाय आरो। बिदि दानो खालामथ'नायनि प्लेनिं गैयामोन, आथिमंगलखौ उनाव एसे गिदिरैनो खालामनो नागिरदोंमोन। आं बारा भिडिअ लानाय जायाखै, जा एसे क्लिप आं लादोंमोन बेखौनो नोंथांमोननो शेयार खालामनो सानबाय आरो आं। गामिनि सेंग्रा सिख्लाफोरखौ लेंहैनो थांगासिनो आरो जों दा बिसना सारा ना मा बिदि खालामोना आथिमंगलाव। फैस्लामोनि मुसुखा फैनांबाय। आंबो ओरैनो सिख्लाफ्रा आंहा सारजों लायाखै। अरसिनफारा गामि हालाबायदां लोगोफ्रा नै आंना। आं ब्लग बानायगोन सानाखैमोन, ओमफ्राय आब' गुमैमोनहा होनबाय उनाव नायनो एज ए मेम'रिस दोनदो होननानै, बेखायनो आं जा फिसा क्लिप लादोंमोन बेखौनो होबाय आरो आं। आब'मोन जा एसे भिडिअ क्लिप खालामदों बेखौनो होबाय आरो आङो। भिडिअ खालामनो टाइम मोनासैना ओरै मानसि फैनाय टाइमाव। आलासिफोर थांखांजोबनानै एसे रंजाबाय आरोना, खामानि जोबखांबाय नालाय। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो, लोगोसे बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै गालांदो। नै आंना बिगुमै गोदानासो खामानि मावनो सोबाय जिनो, अखानायै खामानि जोबखांनानै।